बीटीसी एकर्डनि सिगाङावहाय जोंनि ओनसोलनि थासारिया माबायदिमोन आरो बीटीसी एकर्डनि उनावहाय जोंनि थासारिनि महर मुस्रिया माबायदि गुस्लायदोंमोन आरो थांनाय 2020-27 जानुवारि बीटीआर एग्रीमेन्टनि उनावहाय जोंनि बीटीसीनि महर मुस्रिया माबायदि रोखोमनि गुस्लायदों बेनि फारागथिखौ लानानै जेब्ला बीटीसीनि दानि सीईएम मानगोनां प्रमद बिथांनियाव सोंथि खालामदोंमोन बिथाङा जेरैबायदि फिननाय होनांगौ बेफोरबायदि फिननायखौनो होनो हादिया। আপোনালোকে কওকচোন কি পাৰ্থক্য দেখিছে আপোনালোকে কওক মোক আপুনি মোক খুদিছে মই ইয়াত কাউন্সিল চলাইছিলো ভাল হৈছে না বেয়া হৈছে আপোনালোকে কওক আপোনালোকে কওক না আপোনালোকেতো কৰি আছে ভাল হৈছে এটি কওক থ্যাংক ইউ बीटीसी एकर्ड जायनि सिगाङावहाय जोंनि ओनसोलनि माखासे थासारिफोरा इकोनॉमिकल डेभलपमेन्ट माखासे थासारिफोरा बा बिजनेस फालांगि माखासे थासारिफोरा लाथिख'जों रुजुनानै बाथ्रा बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। नाथाय बीटीसी एकर्ड जाखांनायनि उनावहाय 1 2 3 4 5 मोनसे काउन्टिं खालामनो हानाय मोनसे अबस्थाखौ जोङो लाबोनो हादोंमोन आरो बेफोरबायदिनो फैयै फैयै माने जेसेबांखिनि माने डेभलप जानांगौ बेखिनि जायाखैब्लाबो माने मोनसे मोजां लेभेलाव डेभलप जानाय माखासे नुथायखौ जोङो नुनो मोनदोंमोन। बेल' नङा बीटीसी एकर्डनि गेजेरजों लाबोनानै दोनफैखानाय माखासे एडमिनिस्ट्रेशन पावार एन्ड फांसनफोरखौबो बीटीआर एग्रीमेन्टनि गेजेरजों एसेब्लाबो खोमानानै लाना फैनायखौ जों नुनो मोनो। दिनै मानगोनां प्रमद बिथाङा परिबर्तन आरो गोजोन सान्थिनि बाथ्राखौ बुंबाय थायो। दिनै परिबर्तना गावनि थाखायल' स्पेशली जादों लोगोसे बीटीआर एग्रीमेन्टनि एमओएस नि हेडिं लाइनाव जागायजेननाय लाइनाव कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्यूशन टू देयर डिमांड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam दा बे कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्यूशन नि सोंथिखौ मानगोनां प्रमद नोंथांनिसिम जुदि जों सोंथि खालामोबा जे माबे मोनसे बर' हारिनि डिमान्ड्सखौ लानानै कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्यूशनखौ लिरनानै लाना फैनाय जाखो बेनि फिननायखौ जों रायजो राजानि सिगाङाव मानगोनां प्रमद बिथाङा माबायदि स्टाइलाव होनो नाजागोन नङा होमबा। दा दिनैयो कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्यूशननि बाथ्रा बे बाथ्रायाबो जोबोद साननो गोनां बाथ्रा आरो जाय बाथ्राखौ दिनै मेनसन खालामना दोननाय जों नुनो मोनदों तारमाने बियो बेखौनो बुजायनाय जादों तारमाने जोङो बे आसाम स्टेटनि थिनानै दोननाय माखासे मेप बाउन्डारिफोरखौ सेफायालासिनो जेबो माने खहा खालामालासिनो जोङो रुजु रुमु बे आसाम स्टेटनि सिङावनो रायजो जानानै थांना थानायसै होनाय बाथ्राखौ बेवहाय बेरखांनायखौ जोङो नुनो मोनदों। अब्ला जों बर' माहारिया बै 50 बोसोर सिगां 35 बोसोर सिगां मानाव गेदेर एनडीबी ब्रादार्स मोना हाग्रायाव थानानै आखायाव आइजें लानानै जे दावहा नांबोबाय मानाव गेदेर बीएलटी ब्रादार्स मोना आखायाव आइजें लानानै हाग्रायाव थानानै जे जों बर' हारिनि थाखाय दावहा नांबोबाय बिनि बेसेना बहा थांगोन बैफोर बेसेनखौ जोङो दिनै नङा गाबोन नङा सानसे लाबोनांगोन आरो बेनि बेसेना माब्ला बेसेन महरै जोंनि सिगाङाव एखेबारे गोजों महर मोनगोन मिथिगौना जेब्ला समाव आरो जाय सानखालि जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनानै लाबोनो हागोन अब्ला समावसो जोङो बै माखासे बेसेनखौ जोङो आबुं महरै बेसेन मोनफुंहोनो हागोन। नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि माखासे पलिटिकल सार्थबादिनि थाखाय गावनि माखासे पलिटिकल बेनिफिट्सनि थाखाय गोबां रोखोमनि गोबां पलिटिकली नंखाय डायलग मारिबोनाय बाथ्राखौ जों दिनै नुनो मोनदों। नंगौना नङा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जाया अब्ला समसिमहालागै माने गावबुराबो जाया आरो आं मालाबाबो मन्त्रि मिनिस्टार EM-GM चिफ जानो थाखाय सोमावसाराखै जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जायागौ मानि सोमावसारलांबाय थागोन आरो जाय सानखालि सेपारेट स्टेट बड'लेण्ड जागोन आंनि दायरिया फुलस्टप जागोन आरो आंनि आंगो गामि सौरागुरि गामियाव थांनानै आमाय आनै आदै मादैमोनजों थांनानै रुजु रुमु रायजो जाहैनायनि बाथ्राखौ जोंनि सिगाङावनो फोसावनानै होदोंमोन। अब्ला दिनैयो मानगोनां प्रमद नोंथाङा नोंथांनि थाखाय स्पेशली सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सिरि सिरि लाखुमानानै फैनो हाबाय नामा जायनि थाखाय दिनै नोंथाङा परिबर्तन आरो गोजोन सान्थिनि बाथ्राखौ बुङै बुङै गावनि पलिटिकल केरियारखौ एवस्रांलांगासिनो दं एवस्रांलांनो नाजागासिनो दङ। दिनैयो स्पेशली मानगोनां प्रमद बिथांनि जागायजेननाय पलिटिकल रुलिं सिस्टेमाव जोंनि माखासे बर' फिसाफ्रा पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो पलिटिकली इसुनि गेजेरजों सातजाला खस्थ'खौ सहायनांनाङामोन जेराव दिनैयो मानगोनां प्रमद नोंथांनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समावनो जोंनि बर' फिसाफोरा न' लुनानै थानाय माखासे जायगाफोरखौ
न' सेफायनानै एफिक्सन खालामहैनाय आरो आदानि कम्पानिनो 3600 बिगा हाखौ प्रजेक्ट बानायनो थाखाय नांथाब नाजा बै पर्बतजरा बासबारि फाग्लिजरा ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफोरखौ पलिटिकेलि एंगेलनि गेजेरजोंनो सारा हास्ति खालामनाय माखासे नुथायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन आरो लोगोसे जों नुनानै जोबोद दुखु मोन्दों। खारन बर' हारिनि माहारियारि आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बर' माहारिनि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ दैदेनबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरिया पलिटिकेल प्लेटफर्माव फैनाय लोगो लोगोनो बै बर' फिसाफोरनि माखासे गाबनाय दुखु साद जालाखौ माबोरै एसेबां थाबनो बावगारनो हाखो आरो जाय लिडारा जाय दैदेनगिरिया माहारियारि आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय समाव बुहुमनि बर'फोर खौसे जा जै बर' हारिनि जै बर' बिमानि होननानै स्ल'गान मारिबोदोंमोन आरो बै पर्बतजरा बासबारि ओनसोलनि हानि जेंनाखौ लानानै माहारियारि आफादाव थानाय 2-3सो वर्कार्सफोरखौ बै ओनसोलनि बिमा माहारिखौनो बुनो थाखाय आखाइ थिखांलायनाय माखासे नुथायफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों। दा दिनैयो जायफोर माहारियारि आफादनि वर्कार्सफोरा माहारियारि आफादनि संबिधानखौ मोजाङै मिथिया आरो माहारियारि आफादनि डिसिप्लिनफोरखौ मोजाङै मेनटेन खालामनो रोङा बैफोरबायदि माखासे वर्कार्सफोरा बिबानगिरिफ्रा माहारियारि आफादाव बिबान लानानै थानो समाया। नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन? बेखायनो आंनि बुंनो गोनां थोंजों बाथ्राया जाहैबाय मा जाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावब्राबो जाया होननानै बुंदोंमोन CM मन्त्रि मिनिस्टार शिफ जानो थाखाय सोमावसाराखै होननानै बुंदोंमोन आरो बेफोरबायदि बुंनानै समायखिरा लाबोदोंमोन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि मेगननि नोजोरनि सिगाङाव। दा बेखायनो आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों बर' हारिनि रायजो राजाफ्रा फेजेनथारनांगौ। आंना खिन्थु सिदा बाथ्रा थोंजों बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा एनादार गुबुन मोनसे टपिक्सआ जाहैबाय मा दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदा जेब्ला 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया दतमायाव जादोंमोन आरो बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव अरुणाचल प्रदेशनि अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियननि बारग' आफादगिरि मानगोनां नीना कादु बिथाङाबो सासे आलासि महरै लेंहर जानायलाय नुजाथि फैदोंमोन आरो मानगोनां नीना कादु बिथाङा बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि जौस्रांनि गेजेरजों मा बाथ्रा फोसावदों मिथिगौना? जे बुंदोंमोन बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला समसिमहालागै माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल सापर्टिं रलाव थानानै खामानि मावनानै होबाय थागोन आरो सोरबा पलिटिकेल लिडारनि सापर्टिं रलाव थानानै पलिटिकेलि खामानि मावनानै होबाय थागोन अब्ला समसिमहालागै बर' माहारियाव गोजोन थासारिया फैनाय नङा आरो बर' माहारिया माबेबा मोनसे खैफोदनि लामायाव गोग्लैहैनो हागौ। अब्ला दायो मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नटिस खालामहरदो। थांनाय माखासे सान सिगाङावहाय मानगोनां दिपेन बर' बिथाङा BJP पार्टीनि दिलीप सयकिया बिथांनि जानानै दरं उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांनानै हेलिकप्टाराव गाखोलायनानै बर' रायजो राजाफोरखौ भट थुनानै दिलीप सयकिया बिथांखौ देरहासार होहरनो थाखाय खावलायदोंमोन। दिनै मानगोनां दिपेन बर' बिथांनि खावलायनाय लेखा बे उदालगुरि दरं डिस्ट्रिक्टनि मानगोनां बर' फिसा रायजो राजाफोराबो भट थुनानै बे BJPनि दिलीप सयकियाखौ देरहासार होहरदोंमोन। दिनैयो इस्युआ मामोन जे जोंनि बर'नि माखासे इस्यु लोगोसे BTR एग्रिमेन्टनि माखासे इस्युखौ मावफुंनाय बा खालामनानै लाबोनाय थांखि बेफोरनि माखासे पलिटिकेलि षड़यन्त्रआ जालांदोंमोन ना होमबा? दिनैयो जाय दिलीप सयकिया बिथांखौ मानगोनां दिपेन बर' बिथाङा भट थुनानै देरहासार होनो थाखाय दिनैयो खावलायदोंमोन आरो दिलीप सयकिया बिथांनि सापर्टिं रुलाव थानानै अपेनलि दिनैयो केम्पिं खालामहैदोंमोन। बे दिलीप सयकिया बिथाङानो दिनैयो जों बर' हारिया जोंनि हारिनि राव हारिमु धोरोम सानस्रि गाननाय जोमनाय गासैबो जोंनि हारिनि सिनायथिखौ लानानै जाय हायाव थानानै जोङो जिउ खुंबोदों बे जोंनि थाग्रा हाखौनो दिनैयो बे दिलीप सयकिया बिथाङा पलिटिकेलि एंगेलनि गेजेरजों ओरैबायदि सहायथावनो हायै मोनसे बाथ्रा बुंनानै जोंनि सिगाङाव फोस्रावदों आरो मा बुंदों मानो मोननै थानो हागौ होननानै बुंदों दिलीप सयकिया बिथाङा हयथ' 62 थागोन हयथ' माने बेलेन ब्लकनि माने हाया थागोन। बिथाङा दिनैसिमबो भारत संबिधानाव बे 62नि मोनथाया माबे आयेनजों लिरनानै दोनजादों बे बेलेन ब्लकनि हाया माबे आयेनजों लिरनानै दोनजादों बिसोर स्टाडि गैया आरो जुदि स्टाडि दंबाबो जिहेतु बिसोर जों बर' हारिनि ट्राइबेल हारिनि सुथुरखा
बेखायनो बिसोरो गभर्नमेन्टआव जुदि फैनो हामारोब्ला गमामायैनो जायखिजाया जेरैखिजाया जों बर' हारिनि सानैसो थेफुथला गुनजेत देवानि आखुनि मानसिफोरखौ गादि होनानै थाखा फैसा होनानै बिसोरो बायनानै जोंनि बे माखासे थाखानाय आयेनफोरखौ बिसोरो एरखुनो नाजानोबो हागौ। नाथाय बेफोरबायदि माखासे बाथ्रानि हेंथायै बाथ्रानि एगेन्स्टआव मोनसे गोख्रों रावजों सोंखारिनानै बाथ्रा बुंनायखौ जोङो मानगोनां दिपेन बर' बिथांखौ नुनो मोनदिया। नाथाय जों नुनो मोनो जोंनि बर' हारिनि माखासे इन्टेलेक्चुवेल लिडार्सफोरा जेब्ला जोंनि बर' हारिनि माखासे बर' फिसाफोरखौ अलखदनि समाव थांनानै हेफाजाब हैनानै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माने माखासे सैथोथि बाथ्राफोरखौ रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनायाव बैसोरनि सावगारिखौ जिगाब बुन्थायाव होनानै सावनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनो। दिनैयो बड'फानि मुंखौ लानानै गाज्रि आसामिस कमिउनिटिनि सासे आसामिस सुबुङा रायलांबाय आरो दिनै जों नुनो मोनदों जे बिजेपिनि मायबा मोनसे प्रग्रामाव बड'फानि मुसुखाखौ स्टेजआव सिगाङाव फसंना दोननानै पलिटिकेलि डायलग मारिबाय थानाय नुथायखौ जों दिनै नुनो मोनदों। दिनै जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा मुसुखा बि माने पलिटिकेल प्लेटफर्मनि माने फुथुला जाबाय नामा? दिनै बेफोरबायदि माखासे एखेबारे जाथावथारै नुथायनि सायाव स्पेसियेलि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोख्रों नोजोरथिया बेनि सायाव माने एक्सन माने गोग्लैथारनांगौमोन। नाथाय जोङो नुनो मोनदिया। दिनैयो बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय मोनसे सैथो बाथ्रा बुंगोन आङो। बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गोथार सानस्रि सोदोमस्रि जा माने गोथार संबिधान बै माखासे गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो संबिधानफोरखौ गुलाय गुजाय जानायखौ जों दिनै नुनो मोनदों। आरो माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा बै सानस्रि सोदोमस्रि आरो बै माखासे संबिधानफोरजों खुनु लोब्बा गैयालासे थाबाय थानाय बायदिखौ जों दिनै नुनोबो मोनदों। दुखुनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै गावजों गाव एना एनि जानानै माखासे समफोरखौ बाबेन होनायनि दायो सम नङा। दिनै माबा मोनसे जुदि प्रब्लेम जादोंबा, माबा मोनसे जुदि गोरोन्थि जादोंब्ला बे गोरोन्थि बा माबा मोनसे प्रब्लेम इस्युखौ सावरायनानै समाधानसो खालामनांगोन। बे बाथ्रायाबो खिन्थु साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।